हाबानि उनाव फार्स्ट टाइम जागोन बिथांनि संनायफोरा बोरै न'गोदानाव 13 जाहैयो 13 जननि संनांगौ बिथाङा Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर नै दिनै सासे आलासि फैलायबाय जोंनिया नै नै बिबो फैदो बिबो सफैलायबाय दिनै जोङो बिराद गोबाव जायोमोन आरोना जोंनि गोदोनि अडियन्सफ्रा मिथिखायो नङा होमबा जों माने सिगांफोरावनो माने जों फुड चेलेन्ज खालामोमोन दै 3 years 4 years 5 years सिगाङाव जोङो आबौजों माने फार्स्ट चेनेल खुलिनायाव जोङो फुड चेलेन्ज खालामोमोन आफ्टार वेडिं दिन फार्स्ट टाइम जागोन नामा आफ्टार वेडिं दिनै फार्स्ट टाइम फुड चेलेन्ज खालामनो लादों जों आरो बेबो बहुत इउनिक आरो ना डिसटा माने बहुत इउनिक माने जों इउनिक बनायगोन जों बनायनायखौ हा अके लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ बनायनायसो जानो थागासिनो दा जों मेकिं खालामनोसै स्टार्ट खालामनोसै अके ओमफ्राय फ्रायानो बुंगासिनो आंखो केमेरा सोलाय होननानै खिन्थु सोलायनो हायाखै बेटाया माने ओरैबायदि खरस दासान्दि नै माने न' बनायगासिनो गावनि फैसाजों होनना बुंनांसिगोन दा गाव बिमाजोबो प्लास बिमा आरो आंनि प्लास आरो ना जेखिजाया न' बनायनायाव ओरैबायदि फैसा खरस माने फ्रायनो मिथिखायो नङा होमबा जाय न' बनायफेरदों ओरैबायदि खरस जायो मिस्ट्रिनि होनो सिमेन्टनि मानि रडनि मानि भगबान थ' बेनिखाय नाजाबाबो आङो केमेराखौ माने सोलायनो हायाखै आरो ना सरि बेनि थाखाय फैसानि बहुद गोनांथि आंखाल जाना दङ माथो बुंबावनो ना साख्रि बाख्रि गैया बेखार मानसि जाहैबाय ना थ' बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां हायो भिडिअखौ नायबानो जाबाय जाहाथे इउटुबनि आर्निंजोंनो लानो हाथों नङा होमबा नोंथांमोना आं बोरोबानो जाबाय दे अके लोगोफोर लेट्स स्टार्ट दा भिडिअ अके थ' दायो जोङो माने मेकिंखौ स्टार्ट खालामनोसै जोंनि फुड चेलेन्ज भिडिअखौ अके मेनलि बियो लोगोफोर माबा जागोन माने मेगि बेयाव बेदर आरो ना मेगिजों बेदर होनाय आरो बेदरखौबो जों फार्स्ट रुगोन बिनिफ्राय हाराखौ बख'गोन बिनिफ्राय बेखौ फ्राय खालामगोन बिनिफ्राय मेगि होगोन देखायलांगासिनो गासिखौबो नाना हाथिखाना आला जोंनिया लोगोआ ने दोङो दिब्या हेल' मिसिंखौ जों सां बामबाय सिगाङाव दिब्या बुंखो नै दानि बे जालायबाय आरो नै सेकेन्डआ नै नोंना मा नामलै मा सिखा हारसिका नै दायो जोङो क्या करेंगे बिखौ माबानोसै बिजिरनोसै दायो जों रुबाय रुना लाबाय बेखौ माने बिजिरनोसै हाराखौ गारसै बेनिखौ गारनानै बेखौ बरिया फ्राय खालामसै बिनिफ्राय बे जुदि फ्राया मोजां जादोंबा बेयाव जोङो मेगि होनानै बेखौ बनायनोसै आरो बरिया रेसिपि मोनसे बेयाव दङ ओमफ्राय नै दायो जागासिनो बनफोरखौ नै हाराफोरखौ बर' गारबाय आरो एकदम मोननाय बायदि जाजोबखाबाय मोनखाबाय आरो ना खेबबासो सिटि खेबथामसो होजां खेबथाम नङा 6 बार 7 बारसो जाखादो गुरै जाजोबखाबाय एक्सट्रा ओरैनो गखाबाय आरो ना बेनिफ्राय दा बेखौ फ्राय खालामनोसै मस्ला मस्लि नैनिफोरखौबो होजोबनोसै फार्स्ट टाइम जोङो बिदि एक्सपेरिमेन्ट खालामगोन ना जोङो एक्सपेरिमेन्ट ओमफ्राय बेलेगफोरा खामानि जायो खोमा मिथिया खिन्थु जों फार्स्ट टाइम आरो ना खिन्थु गोथाव जागोन बायदि मोनदो लोगोफोर नै दायो जागायबाय पहले जायगा प्याज बानायो प्याज नोंनिया संनायफोरा बोरै न'गोदानाव एजा माने माबा न'गोदानाव जइन्ट फेमिलि माने पुरा दादै मादै गासै खैजोननाय 13 जननि संनांगौ बिथाङा मोनदो साला मस्लाखौ दे 15 जननि मानसि दैलि संनांगौ बिथाङा दे लागाव माथारले ये होता है संस्कार सॉरी संस्कारी औरत दे दायो संबाय नियाव दोङो जोंनिया बइल्ड मा होनो दायखो बइल्ड चिकेन इसके बाद नायबाय थाबानो जाबाय ये हो गया हमारा हो गया मतलब अभी दे दिया मतलब होबाय दायो बेदराव मेगि होबाय जस्ट आरो 5 मिनिट्स ना मादै बावनि मेगि रुनो मेगि मसाला बे इम्पोर्टेन्ट बियो मेगियाव बे गैयाबा मेगिनि फ्लेभारानो गैया बेयाव नै लोगोफोर रेडि नै
ready दायो नोंसोरनो फ्रायानो जायो चिकेन पकरा नैबे जाबाय मा चिकेन मेगि सोर सोर लोगोफोर जाफेरदो चिकेन मेगि बर' जाबाय दे लोगोफोर नै दायो जोङो जागायनोसै दायो लोगोफोर हाबानि उनाव फार्स्ट टाइम जागोन बिथांनि माने बे जोंनि लेजेन्डारि भिडिअ माने बेजोंनो जों देरदों फुड चेलेन्जजोंनो जोङो मथा मथि 20% साबसक्राइबार जों गेन खालामदों सिगाङाव दे सिगांनिफ्राय लानानै आरोना सिगांनि 5 इयार्सनिफ्राय लाना बुंदों आङो लोगोफोर लेट्स स्टार्ट अ भिडिअ अके बहुत इउनिक बियो जायनो फार्स्ट जाखानो हायो इनाम दोङो जायनो लेट जाखानो हायो बेहा साजा दङ फैसा बेसेबां जोबो जागोन दे मोनसे दा बुंगोन अके बे गुदु जागोन दे बे गुदुलै 1 2 3 गो गुदुआ गुदु लखौ गोथाव Cameraman za ai belu gidim ka nang zuba kudian yang kurang cameraman ya kudi udah Khungur hari khungur ni, jadi mana macam apa ini? Ada baru nama lagi, mungkin saja servis tiga. Hari sih dari last tahun baru bayar speed ke. Dah, ab kau nak winner? Ani mau tiba kita buat. Itu kau mau ni isu sih biar. Nang anglet mau di sini. Last tahun ada biar. Mana anglet mana? Kuda. Oh. Này bí mẹ kudi gozo bela. Kudi gozo bela. Ada. Dah sebenarnya min natrak kan. Rai ini bola makan jeruk. Lah. Kamu lihat. Lihat. Masa lu ini kudi ke ukar bela. Nei, dah bi mana bari, bitang seles kama kedai, bitang mana lugi na yare. Upai ke kana no kana garaje ber. No bungo ja bi mak se cameraman mone na ne. Gwrbw zure ga bakal. De za de bi mak sona za. Dan Mari mun de. Da tes kibung beri ada. Betul punya ada betul lah. Beri na. Pai dasar ja winara. Alas ya lah. Oh, sorry. Alas sikit mai onan sikit dia hari beda. Karena mana gak apa film mai mesti kamsan horse ya, binsa be. Nunggu. Nolai sekarang. Kila ke bisa? Mana gak? Oke for to dai जोब्बाय चेलेन्जआ जिखि जाया आं हारिबाय नालाय दायो इखो माने दखानफोराव खैराबो दा बिखो जों माने आइडिया होदो दायो बार जानाय हिसाबै न' लासे माने खैराबो लासे माने दिनोसै आरोना नै आयाबो माने थांनो लुगैदोंनो बार जानो मोना मोनानि थ' बिनिखाय थांनायाव लांनायावनो दखानफोराव माबा सोनानै जागोन थिगै आं जागोन जागोन आं माने मोनोदि थ' बेखिनियावसो दिनै भिडिअ दे थ' जि देखायबाय आङो केमेरा एसे माबादो दे साफा माने केमेराया आंनि एसे मैला जानानै थायो बिनिखाय माने क्वालिटिखौ एसे डाउन जानाय नुयो आरोना खिन्थु आं हुगारनो बागरो मालाबा अके लोगोफोर जियानो जागोन दिनै बनायबाय मोनसे फिसा भिडिअ आसा खालामो मोजां मोनगोन ना थ' आंनि भिडिअ होयैया माने बहुत गोबाव जाबाय ना 30 days प्लास जाबाय थ' रिचआ एसे डाउन जानो हानाय माने भिउ खम जानो हानाय आरोना थ' बेनिखाय जि हायो लोगोफोर नोंथांमोना हायोबा आरोना रिकुवेस्ट खालामदों आङो नोंथांमोना हायोबा शेयार खालामबानो जाबाय अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दे बेखिनियानोसै दिनै भिडिअ